Hello friends, pin konsep बरायबाय चेनेलाव आसा खालामो गासिबो मोजां दङ दा बिग आपडेट आसाम स्टेटनि सरकारि आसनि एबा स्किमनि सायाव एबा लोननि सायाव बेनो जाबाय सेल्फ हेल्प ग्रुप आरो लोगोसे अरुणोदय 3.0 आव सोर मोनगोन आरो मोना माब्ला एप्लाइ जामारगोन बोरै जागोन अनलाइन जागोन ना अफलाइन जागोन सोरनो होनांगौ बहा मोनगोन फर्मखौहाय बिनि सायाव लेटेस्ट आपडेट लाना फैदों बेखायनो भिडिअखौ नायजोब एसे गोलाव जागोन अब्लाबो गासिबो डिटेल्सखौ बुजिनो थाखाय नोंथांमोना नाय अब्लानो खनसे नायनाय लोगो लोगो गासिबो बाथ्राखौ नोंथांमोना मिथिगोन आरो फर्मखौहाय बबेयाव मोनगोन बबेयाव साबमिट खालामनांगौ A to Z मोनबाय थागोन स' बेनिफ्राय चेनेलाव जायफ्रा गोदान बड' जब इनफ' साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो सरकारि आसनिनि साख्रिनि बागै लेटेस्ट आपडेट मोननो हागोन स' गोबाव खालामा जों थांसै डाइरेक्ट पइन्टआव एन्ड बेनिफ्राय डिटेल्सखौ नोंथांमोना नायनो हासिगोन दा लोगोफोर जों फैबाय स्किमनि वेबसाइटआव दा गोबां नोंथांमोना भिडिअ मोन्दों जानांगौ गोदान एप्लाइ जासिगोन एबा जागोन दा माबादि कन्डिशनाव जागोन बेनि सायाव डिटेल्सखौ मोनाखैबो जानांगौ नोंथांमोना दा जोंहा अरुणोदय जोंहा स्किमा लन्च खालामदोंमोन 2022 2 अक्ट'बराव गान्धी जयन्तिखालि बेखौहाय लन्च खालामदोंमोन आसाम स्टेटआव आरो बे जाबाय आसामनि स्किम आसाम रायजोनि बे स्किम जेराव नोंथांमोना फार्स्टआव मोन्दोंमोन 830 रां मोन्दोंमोन बेनिफ्राय बारायनानै 1000 बेबादि बारायबाय आरोबाव 1250 नैबे 1000 बेनिफ्राय 250 कारेन्ट बिलनि थाखाय होनाय जादों आरो फैबाय थानाय समाव बिथांमोना बुंदोंमोन मोनसे मिटिंआव 1400 होगोन होननानै दा फैनानै अरुणोदय फार्स्टआव जायनोखि खालामबाय बिथांमोना मोनगासिनो रांखौबो दाख्लि सोबाय 8 तारिखआव सोदों एडभान्स सोदों मानोना अफिस बन्द'मोन नालाय नेक्स्ट दिनावहाय बेखायनो 8 तारिखआव सोदों आरो मैयाबो सोदों 11 मार्चआवबो सोदों नोंथांमोननि एकाउन्टआव 750 राङा हाबनाय जाबाय बेनो जाबाय 1.0 बेनिफ्राय 2.0 रांखौहाय सोबाय दा फैनो गोनां नेक्स्ट बेनो जाबाय अन द वे एबा फैगासिनो दङ 3.0 एबा 3.0 स्किमा जानो गोनां दङ स' बेयाव एक्सुअलि सोर मोनमारगोन बेयाव नोंथांमोना सोर मोनगोन बे नोंथांमोननि राङारि अनसुंथाइखौ बेनो जाबाय जायनि न'खराव रेशन कार्ड दङ नोंथांमोना बे स्किमखौ मोनगोन रावबो थालांनाय नङा होननानै चिफ मिनिस्टारा बुंदों आरो चिफ मिनिस्टारनि बिथांमोननि सरकार दानायनि टार्म्सआ 2026 सिम दङ बेखायनो बिथांमोना बिनि सिगां स्किमखौ होगोन होनना बुंदों आरो आसाम स्टेटआव गासै 52 लाख रेशन कार्ड गोनां दङ जायनि गेजेरजों बिथांमोना 5 लाखसिम फ्रि ट्रिटमेन्ट मोननो हायो बेनो जाबाय आयुष्मान भारतजोंहाय स' बिनिफ्राय ओरै जाबाय जायनाखि रेशन कार्ड दङ बिथांमोननो गासैखौबो होगोन होनदों नालाय बेखायनो दा जोंनियाव गासै 30 लाखल' अरुणोदयआ मोननाय जादों नाथाय 22 लाखआनो मोनाखै गासै 52 लाख नालाय 22 लाखआनो मोनाखै दा आसाम रायजोआव 22 लाख मोनाखै बेखायनो नोंथाङाबो मोनाखै जानांगौ अके दा बेखौहाय मोननो एबा नोंथांमोना एप्लाइ खालामनांगोन 3.0 आव बे जाबाय अफलाइनसो बियो जागोन अके बियो अनलाइन जाया स' नोंथांमोना मिथिगौ जे अरुणोदय स्किमा जेब्लायबो अनलाइन जाया अके जेब्लायबो अनलाइन जाया बेखौहाय अफलाइनसो खालामो दा बोरै खालामगोन नोंथांमोना बे फर्मखौहाय दा फार्स्टआव फैयो फर्मा स्टेटआव जमा जायो बेनिफ्राय डिस्ट्रिक्टआव जमा जायो अके डिस्ट्रिक्टआव डिसि अफिसाव बेयाव जमा जायो बिनिफ्राय जोंनि ब्लक अफिसाव हरो डेभेलपमेन्ट ब्लक अफिसाव हरो आरोबाव जोंनि ब्लक अफिसनिफ्राय BCDC लेभेलाव एबा पन्चायत लेभेलाव बे फर्मखौ हरो जे नैबे ब्लक अफिसा रावखौबो बेनिफिसियारिखौ सिनाया सोरना रेशन कार्ड दङ सोरना गैया बेखायनो सिनायनो एबा सायख'नो थाखाय BCDC लेभेलाव BCDC लेभेलाव हरनाय जायो आरो बिथांमोना रेशन कार्ड दं आरो गैयैखौ माखासे प्रुफनि गेजेरजोंहाय सायख'नाय जायो जेरैहाय रेशन कार्ड दङबा जेरक्स कपि होथारनांगोन एन्ड नोंथांमोना बेंक पासबुक आधार कार्ड नोंथांमोना गासैबो लिंक जानाय जानांगोन लिंक गैयाबा दानि जुगाव टटेलि राङा हाबा बेखायनो आधार कार्ड बेंक एकाउन्ट बिनिफ्राय नोंथांमोननि जि रेशन कार्ड दं गासैजोंबो लिंक थानांगोन अब्लासो नोंनि एकाउन्टआव जायखिजाया दाननि 10 अक्ट'नि सिगां नोंनि एकाउन्टआव नैबे 750 राङा हाबो स' बेखायनो नैबे इलेक्सना एप्रिलाव जागोन MP इलेक्सना बेनिफ्राय मे बेनिफ्राय नोंथांमोना जुन आरो जुलाइनि गेजेराव गोदान फर्म साबमिट जानायनि चान्सआ दङ 3.0आ दा टटेलि जाथ'वाखै अके टटेलि जायाखै जेब्ला जायो नोंथांमोनाहाय आपडेट मोनखागोन आरो चेनेलावबो मोनगोन आरो अफिस लेभेलाव ब्लक लेभेलाव BCDC लेभेलाव नोंथांमोना मोनगोन स' दानो फैबाय नोंथांमोननि MMUA स्किम एबा मुख्यमन्त्रि महिला नोंथांमोननि अभियान स्किमाव लाखपति बायदेउ जायखौ होनदों दा बिनि सायाव डिसकास खालामनो फैबाय गथ' गोनां आरो गैयै सोरबादिया मोनगोन आरो मोना नोंथांमोननि फार्स्ट किस्ति 10,000 नोंथांमोना एन्ड सेकेन्ड किस्ति 25,000 नोंथांमोननि एकाउन्टआव जायखिजाया समावनो हाबगोन होनना बुंदों नोंथांमोना जायखिजाया समावनो हाबनायखौ मोनगोन स' बिनिफ्राय नोंथांमोना मिस्टेक खालामनानै बे मेन बेनो जाबाय नोंथांमोननि MIS कड बिनिफ्राय एकाउन्ट नाम्बार बेनिफ्राय नोंथांमोननि IFSC कड बे गासैबो नोंथांमोना मोजाङै कारेक्टखौ होनांगोन होमबासो राङा हाबगोन नङाबा हाबनाय नङा स' बिनिफ्राय गथ' गोनां आरो गैयै दा बाथ्रा जाबाय नोंथांमोना माखासे बेयाव आपडेट मोनदों नै बेनो जाबाय थिरांथा बिलाइ स' बेवहाय नोंथांमोना जायफ्रा गथ' दङ
गथ' दङबा चिफ मिनिस्टारा बुंदों जे गथ'फोरखौहाय जाहाथे स्कुलाव फोरोंनो थाखाय मोजां दायथ'खौ लायो बेखौसो होनदों। थ' बिनिफ्राय जोंनि एसटि सुबुंफ्रा एसटि मानसिफ्रा साब्रैनि बारा गथ' दंबा मोननाय नङा। बिनिफ्राय साब्रैनि खमबा नोंथांमोना मोनगोन, सासेबो गथ' गैयाबाबो मोनगोन, जेबो टेनसन गैया। जाय गथ' गैया फिसा गैया बिथांमोना बेखौ टटेलि लिरखायाखै, जेबो नङा, नोंथांमोननि एकाउन्टआव 10,000 राङा हाबगोन। स' बिनिफ्राय चिफ मिनिस्टारा बुंदों इन्टारभिउ लागोन होननानै। इन्टारभिउआ जाबाय नैबेखौसो, बे जाबाय नोंथांमोना माने थारैनो खुदिया दंना गैमारा एबा दंबा साबेसे दङ बेखौसो भेरिफिकेसन खालामगोन एन्ड नोंथांमोनखौहाय भेरिफाइड खालामनानै जायखिजाया समावनो 10,000 नोंथांमोननि एकाउन्टआव सोनाय जासिगोन आरो नेक्स्ट किस्तियाव नोंथांमोना 25,000खौहाय मोनबावसिगोन, गासै 35,000। स' बिनिखायनो बुंदों लाखपति बायदेउ होननानै जे जि फैसा मोनो बेजों खामानि मावनानै नोंथांमोना लाख फैसा खामायनांगौ बेखौसो बेयाव बुंदों, जायनि दारै बुंनाय जादों लाखपति बायदेउ होननानै। स' बेनोमोन दिनैनिया नोंथांमोननि एकाउन्टआव मार्च दानावनो राङा सोनायनि बाथ्राखौ होनदों। स' इलेक्सननि सिगां नोंथांमोननि एकाउन्टआव थाबैनो राङा हाबनायनि चान्सआ दंसै, जायखौ बुंदों जायखिजाया फात्ता मोननि समावनो रांखौहाय सोगोन होनना बुंदों चिफ मिनिस्टारा। दा बेखायनो गोनो गोथो गैया, जाय गथ' दं गैया नोंथांमोननि एकाउन्टआव राङा हाबजोबगोन आरो साब्रैनि बारा गथ' थानो मोना जोंनि एसटिया। बिनिफ्राय गुबुन कास्टआ बेबादि 2, 3 दङ, बाट जोंनिया साब्रैनि बारा थानो मोना। स' बेनोमोन नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट।